Lwgwpwr Kulumbai गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय लवगोफोर दिनैनि भिडिअ आरो फिन खेबसेबाव बरायहरनो जासिहरबाय दायो आं दख'ना गानदों आरोना लोगोफोर माबायदि नुदों नै मोजांसिन नुदों आङो माने आब'मोनहा दख'ना गान होनगासिनो दं आरोना आंथ' खेनसेबो माने नानिनि स्कुलाव खेनसेबो दख'ना गाननानै थांफेराखै आरोना माने खालि गस्लाल' गाननानै थांगासिनो दङ ओमफ्राय बेखायनो दिनै गानबाय आरोना फाइनालि ओमफ्राय आङो ब्लाउस गुदुं गैया आंहा ओमफ्राय बेखायनो हाइनेकखौनो गानबाय आङो दख'ना गानबाय बिमा हरनायमोन बे दख'नाया आइ हरदोंमोन आंनो दुर्गा फुजायाव नोंसोरबो नुखादोंमोन ना लोगोफोर आं देखायदोंमोन बेखौ दिनैसो फार्स्ट टाइम गानबाय आरोना ओमफ्राय नैबे फास्राखौबो उल सादोरखौबो फार्स्ट टाइम जोमबाय आङो गोदाननिफ्राय खेनसेबो जोमाखै आंना बिदिनो बाय दोनोल' ओमफ्राय जोमनायानो जाया आरोना स' दा बिदाबो थांगोन माने बिदायाबो कर्टआव खामानि दंखायो नालाय रेडि जागासिनो दङ थांसै ओमफ्राय सनालिबो ना सनालि नुवाखैमोन थबसिया होननाय जायाखैथ' नोंना हासुयदोंमोन बियो ओमफ्राय मायदि खालामनानै लाबोयो बेखौ मिथिला ओमफ्राय नै रेक्सुआ बाज्ल'गासिनो गैया नोंना बादेरलाबायो दल'था सिजा नङाबा नै दा दसे उनाव लोगो मोनफिनगोन थांगासिनो दं गुसुथार ओमफ्राय आं बिदि दख'ना गाननानै गुबुन कम्फर्टेबोलमोन आदै लोगोफोर थांगोरनोसै थ' ओमफ्राय दा लोगो मोनफिनगोन दिनैबो सेम कन्डिसन गयानो खुखाया दिनै बोरैबा थप सिरिथारदों ना फ्रि फुङा मानसिफ्राबो दहाय आं सयथायाव सिखारबा गुसुआ सरि दे लोगोफोर आं माने फेसखौ देखायनो हाथ'नाय नंला आङो दख'ना गानबा माने हमनो रोङा मबाइलखौ गोग्लैसि मोनथारो बाइक साया एसे गुसु थान्दा खुवा खुनाय नाजाराखौ नायलांदो दा सनालि सासेया गुसु गानबोनांबाय दाख्लैथ' आखाइया माने गुसुजों गोजांनानै एकदम साबोजोबजादोंमोन बियो बैग्रिया सान्दुंआनो गैया बैग्रि लायनाया हा सेम फ्रि सिदिजोबनाय खोनानो सेम स्किम आरोना निहिर सिदा कुवासाजोंनो थान्दा ओरैजाय जि बैग्रि बिफां दंसोयोना नै बैयाना आं बुरजा लाबोदों दा बैग्रिया गोखासोनो आं मिथिया बे जादोंमोन मोनायाव माथो मानो मोना माथो जालाबायाव लोमजाबा मा जानांगौ जाखो आया आङो बावबायसो आं बेजों रायलायासो सानदोंमोन रागा जोंनासो फैदोंमोन आं ओमफ्राय भिडिअ बानायनानै रायलायफ्लांबाय रागासो जोंबोदोंमोन आं बेखौ ओमफ्राय भिडिअ बानायनानै मिनिफैफ्लांबायसो दै आं लोगोफोर आं माने नोंसोरजों थाबाथाय रागाखौनो जोंनो रोङादै मिनिफ्लांखायो नै गथ'फ्रा उन्दैफ्रा भिडिअ बानायनायखाय हग्राबावो वाव होननानै आं जि रागा जोंदोंमोन ओमफ्राय आं रायलायासो सानदोंमोन ओमफ्राय भिडिअ बानायनानै आङो नै रायलायफ्लांबाय गावनो रायलायफ्लांबाय आं जा माने मोनालै फार्स्ट टाइम गाननानै फैदों नालाय आङो नानि स्कुलाव दसेयावनो गानो बिष्णुना मालाय रुटि जादों बे सोरबाथि नङानो बे नङानो सोरबा सिथार रुटि जादों नै मालाय फैबाथाय खालाय रुटिल' बिराद गुगुनि 2000 years later स्कुल गबाय जा न'आव थांगासिनो दङ थान्दाथार
rongजालिनावसो फन हरदोंमोन मैया रंजालिनावसो हरदोंमोन मैया ओहो ओहो अयथासार गुसु हाइरड मोनफैबाय हाइरड ओरैबायदि गुसुना बाब्रे बुंनांला गुसुआनो थान्दायानो अयथासार थान्दाखा बाराबो नोगोद गुसुसो नांबावबाय गुसुनि थाखाय जेरावबो ओंखारनो बायो बास गिलु बालु गुसु बेलाय थान्दा बेलाय आयदा अयथासार गुसु अयथासार फैखागोन गुसुआ मासिग्रा गुसु जाखो मोनफैबाय दे जोंहा जोंनि गलि मोनफैबाय नोंसोरनिया न'आव थांसै ओमफ्राय ओंख्रिथ' दङ ओंखाम एसे ओमफ्राय जोंथ' बेदर लाबोदों दिनैबो बेदर एवहैनोसै बयलार लाबोदों लोगोफोर थांनानै संहैग्रोसै गुसुथार A few moments later. बयलार एवदों बयलार हालदै होआखै दाबो दै ओंखारोना गावनि हालदै होनोसै नै एसेबानो खामसैसोमोनहाय भगबान बयलार आलु दिनै बयलार आलु सारोना आं हायनायखौ खुवासै बेखौनो गाननानै थाबाय दख'नाखौल' गानस्लायनानै जेबो गैया दिनै आलुजों बयलार ओमफ्रायो दालि जहल गुसुथार गगा मोनदों जिनो जिथ' नङा एसे आरोना बारा एकदम माने गुसुआबो अथयजथारलै लोगोफोर बाराथार एकदमबारे अभारद्रायथार दिनै फोथा थुदोंमोन आङो आलदा नुनानै बे फोथा थुनायखाय बोरैबा नुदों आंखौहाय आं थुनो बायो आंनाव फिसानिफ्राय गिदिरबो दं आरोना आं माने गोसो जाबा थुदलाबायो ओमफ्राय आं बायनानै दोनफैखानाय दंमोन हाबानि फोथायानो दासिमबो दङ आंनावहाय हाबायाव खेननैल' थुदों खोमा आङो ओमफ्राय बिनिफ्राय बे गिदिरखौ थुवासै ओमफ्राय बिनिफ्राय एसे फिसा मिडियाम साइजखौ बायनानै लाबोबाय आरो बेखौ थुबाय बेनिफ्राय फिसा बेखौहाय माने फिसाद्रायो होननानै एसे गिदिर बायनानै लाबोदों आं ओमफ्राय दिनै ओरैनो दख'ना गाननायखाय थुनो लुगैनानै थुलांदोंमोन आङो स' लोगोफोर ओमफ्राय आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेयावनो फोजोबनोसै आरो सामफ्रामबोलाय माथो ब्लग देखायनो हाबावो ना लोगोफोर जेरावबो थाङा माया ओमफ्राय नानियाबो साइकेल सालायदों ओरैबायदि दावराव जेरावबोथ' थांनाय जाखाला लोगोफोर बेनि थाखायनो सामफ्रामबो नानिखौ स्कुलाव दोनलांलाय लाबोलाय बेनोसै ब्लगआ जानाय लोंनाय थानायालाय माथो दे होनबा लोगोफोर ब्लगखौ आं एसेबां फोजोबनोसै ओमफ्राय बारा गोलावबा नोंसोरबो नायनो मोजां मोना नङा होमबा लोगोफोर बर मोनो स' ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगआव लोगो मोनगोन दे लोगोफोर बाय बाय लाभ इउ टेक केयार